हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ बरायबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ। लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार टपिकनि सायाव भिडिअ लाना फैदों। बे टपिकआनो जाबाय नोंनि स्मार्टफनजों फैसा होआलासिनो बोरै आधार कार्डखौ आपडेट खालामनो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। थुदो होमबा मबाइलनि स्क्रिनाव। बिनि थाखाय नोंथांमोना मा खालामग्रोना लागोन? फार्स्टआव नोंनि मबाइलनि लकखौ खुलिग्रोनानै लागोन। खुलिनानै दाना जायखिजाया मोनसे ब्राउजाराव थां, जेराव नोंनि मबाइलाव मा ब्राउजार दं आरो नों माखौ साबसिन मोजां मोनो बे ब्राउजाराव थां। आं गासिबो खामानिखौ क्रोम ब्राउजाराव मावो, बेखायनो आं दा क्रोम ब्राउजाराव थांसिगोन। दा फार्स्टआव आङो क्रोम ब्राउजाराव आंनियाव थांसै। क्रोम ब्राउजाराव थांनानै लोगोफोर मा थुनांगौ? आधार कार्डनि अफिसियेल वेबसाइट दंखायो, बेखौ बे वेबसाइटआनो जाबाय UIDAI। दा बेयाव टाइप खालामसै UIDAI। बेयाव सार्च खालामदो लोगोफोर। दा सार्च खालामनानै नैबेबायदि फार्स्ट मोनसे लिंक फैगोन UIDAI, बेयाव थुबानो जाबाय। फार्स्ट लिंकआनो आरोना, बेयाव थुदो। दा नोङो मा खालामनांगौ? इंलिश सेलेक्ट खालामनानै ला। इंलिश सेलेक्ट खालामनानै दा नोङो बे ससेखौ नोंनि बर' रावजोंबो खालामनो हायो। इंलिश बर' बेयाव मोननैयाव नों बबेयाव साबसिन मोजां मोनो बेयाव होबानो जाबाय। आं दा ससेखौ जोंनि बिमानि रावजोंनो खालामलांगोन, ओंखायनो बड'आव टिक मार्क खालामबाय। ना मा खालामनांगौ? आधार कार्डखौ गोदानसिन खालामनाय, बेयाव थुबानो जाबाय आरोना लोगोफोर। आधार कार्डखौ गोदानसिन खालामनायाव थांनानै दा मा खालामनांगौ? डकुमेन्ट आपडेशन एबा डकुमेन्ट आपडेशन खालाम, बेयाव थुबानो जाबाय लोगोफोर। दा बिदि थुखांनानै नैबेबायदि इन्टारफेस फैगोन। आपलोड डकुमेन्ट इन सापर्ट अफ आइडेन्टिटि एन्ड एड्रेस फ्रि टिल 14 सेप्टेम्बर 2024। बेनिफ्राय मा खालामनांगौ लोगोफोर? गाहायाव थांदो, नैबे क्लिक टु साबमिट, बेयाव टेप खालामदो लोगोफोर। बेयाव थुबाय, थुनानै नैबिदि पेज मोनसे फैगोन। बेयाव आधार कार्ड नाम्बार होनानै लाबानो जाबाय। गावबा गावनिखौ सोरनिखौ नों आपडेट खालामगोन बेखौ गावबा गाव होनानै लाबानो जाबाय। आं आंनिखौ होनोसै। गावबा गावनि आधार कार्ड नाम्बारखौ होनानै ला। बेनिफ्राय खेबसा हो गाहायाव। आधार कार्ड नाम्बार होखांनायनि उनाव खेबसा होनांगौ लोगोफोर। खेबसाखौ होबानो जाबाय। दा खेबसाया दं जाहैबाय 928X7। बेनि उनाव लगइन उइथ OTP, बेयाव थुनानै होबानो जाबाय लोगोफोर। लगइन उइथ OTP आव थुनाय लोगो लोगो दसे नेट'। बेनि उनाव दसे नेट' लोगोफोर। बेनि उनाव OTP फैगोन। OTP खौ होनानै लगइन खालामबानो जाबाय। 420257। दा OTP फैबाय, ओमफ्राय आं OTP खौ होबायबो। दाना मा खालामनांगौ? बेनि उनाव लगइन। दाना मा खालामनांगौ? नों बिदि पेज मोनसे फैगोन। दा पेज बिदि फैबा बेयाव प्लिज आपल'ड प्रुफ अफ आइडेन्टिटि डकुमेन्ट, बेयाव नों मा खालामनांगौ? मोनसे डकुमेन्ट होनानै ला। दा आं बेयाव पान कार्डखौ आपल'ड खालामगोन, बेखायनो बेयाव मा खालामनांगौ? बे सेलेक्ट भेलिड सापर्टिं डकुमेन्ट टाइपआव बेयाव थुनानै होबानो मा डकुमेन्ट नोङो होनो हागोन बेयाव आधार कार्ड आपडेटनि थाखाय बियो श' खालामखागोन। बेनिखायनो आं दा मा होगोन? ड्राइभिं लाइसेन्सबोथ' आंनाव दं। दा आं मा होगोन? बा पान कार्डखौ बेयाव टिक मार्क थुना होगोन। दा पान कार्डआव टेप खालामखांबाय, ओमफ्राय नै बिदि इन्टारफेस फैबाय। दाना मा खालामनांगौ? डकुमेन्ट आपल'ड खालामनांगौ। बेयाव होदो भिउ डिटेल्स एन्ड आपल'ड डकुमेन्ट, थुदो। बिदि फैगोन भेलिड डकुमेन्ट प्रसेस टु रिक्वेस्ट कन्टिनिउ टु आपल'डआव थुना होबानो जाबाय। बेयाव थुबा नोङो फाइलाव थांदो। नोंनि फाइलाव PDF खालामना लादोंमोन, बेयाव नोङो पान कार्ड PDF आव थुनानै होबा जाबाय। जाबाय नै 100% श' खालामबाय, माने आपल'ड जाबाय। ओमफ्राय दा आरोबाव नेक्स्ट डकुमेन्ट एड्रेस प्रुफनि थाखाय नोङो मोनसे डकुमेन्ट आपल'ड खालामबावनांगोन। बेयाव जों होमबा
select valid supporting document typeआव बेयाव थुनानै होनोसै बेनिफ्राय मा होगोन नोङो पासपर्ट भेरिफिकेसन बेयाव आङो मा आपल'ड खालामगोन आङो PDF फाइल आंनाव मोनसे PDF फाइल दं बे भटार कार्डनि PDF फाइल दं बेखौ आङो दा भटार कार्डखौ आपल'ड खालामगोन आरोना नों भटार कार्डबो होनो हायो जायखिजाया मा होनो हायो नै वाटार बिल आं दा मा खालामगोन आंनिखौ भटार ID खौ आपल'ड खालामगोन नालाय बाव भटार ID कार्डआव थुनानै होबाय अके दा बेयाव भिउ डिटेल्स एन्ड आपल'ड डकुमेन्टआव थुना होनोसै ओमफ्राय कन्टिनिउ टु आपल'ड बेयाव थुबाय बेयाव थुबानो जाबाय PDF फाइलाव आपल'ड जाबाय नै 100% दा बेयाव मोनसे बक्स नुदोंना I hereby give my consent बेयाव टिक मार्कआव थुना होदो बेनिफ्राय मा खालाम नों नेक्स्टआव थु नेक्स्टआव थुनानै प्लिज कनफार्म your demographic details in the document exactly match with your demographic details in Aadhar. Please click on OK to confirm. दाना OK आव थुनो थिनदों दाना जोङो OK आव थुसिगोन OK आव थुबाय साबमिट खालाम दसे टाइम नेनो थिनदों नै लोगोफोर जाबाय नै आं दा खालामखांबाय दा आंनाव मेसेजबो फैबाय नै दाना नोंसोरबो बेबायदिनो गोरलैयैनो खालामनो हागोन बेयाव एक्न'लेजमेन्ट डाउनल'ड एक्न'लेजमेन्ट नोंसोरो बेखौ डाउनल'ड खालामनानै लाबानो जाबाय एक्न'लेजमेन्टखौ नै बेयाव गासिबो ट्रेन्जेक्सन स्टेटास साक्सेस ओंखारबाय पेमेन्ट डेट टाइम बेयोबो साक्सेस ओंखारबाय नै जिर' एमाउन्टआ जिर' मानो होनबा दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ नोंथांमोन भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर आरो जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनाय दाबाव थेंक इउ फर वाचिं